दैबाना जादों। बेनि गेजेराव जोङो फुङाव फुंनि 3:30 बाजिसोआव जोङो दै लोमसावनाय दै लोमसावनायखौ मिथिनो मोनाखैमोन। बिदिनो एसे एसे बारायबोदोंमोन। बारायबोनाय समाव मानसिफ्रा बिदिनो खामानि फारसे थांगासिनो दंमोन। ओमफ्राय खामानि मावनाय समाव ओमफ्राय मानसिफोरा मिथिनो मोनबाय दैबाना जादों, गामिया लोमसावजोब्बाय। होननानै उल्था खामानिनिफ्राय न' फारसे फैफिनो। ओमफ्राय बे समावनो दैबानाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं। ओमफ्राय बे समाव न' बांखौसो रैखा खालामनो ना जिब जुनारखौसो रैखा खालामनो ना गथ' गथायफोरखौसो रैखा खालामनो ना माइ माइरंखौसो रैखा खालामनो ना दाउ फारौखौसो रैखा खालामनो, बेबायदि जानानै जोंनि बे आइ आफा बिदा फंबायमोना रायजो राजाफ्रा गाव गावनि धन सम्पतिखौ नागारनानै थफ्ला लायै लायै बोरि फारसे खारखोनानै थाहैनांगौ जायो। आरो सोरबा सोरबा बारनो हायैलाय बोरिसिम मोनहैयैलाय माखासे रैखागिरि बासायनो थाखाय लेंहरनांगौ जादों। बिनिफ्राय जोंथ' हरसे उन्दुनो मोनबावाखै। जाजेननायनिफ्राय जोङो सानथाम सानब्रै रसा नांनानै थानांदों। बिनिफ्राय सानसे फार्स्ट जाजेनखालि जोंनि रायजो राजाफ्रा उन्दुनो मोनाखै, उन्दुनो नागिरदोंमोन थिं खोबनानै उन्दुनायावबो बिनि 3:30 बाजिसोआव बारहुंखाबो फैदों। बारजों अखाजों जोङो बार फैनायनि समाव उन्दुफुनानैसो दङमोन। बे समाव मोसौ मोसा, सोरनियाबा अमा, दाउ फारौ, माइ माइरं गासिबो गैला। बेनिफ्राय माखासे स्टुडेन्टफोर दङमोन फरायफुनाय, सोरनियाबा सार्टिफिकेट दङ, सोरनियाबा लेखा दङ, सोरनियाबा बिजाब दङ, बेफोरबो गासिबो गोजावलांजोब्बाय। गायनाय माइफ्राबो फबजोब्बाय। सोरनियाबा हा हु खुरखालांजोब्बाय, न' बां गैला। बेबायदि जाबाय आरो।